बर'फोरा हाफ पाट्टा दंजोबो ना? बर'फोरा हाफ पाट्टा दंजोबो ना 75,000 रांखौ लानानै सिरि थानोसै? माथो सिरि थानो ना 75,000खौ लानानै सिरि थानोसै? नोंथांमोननो 75,000 रां नांगौ ना हानि पाट्टा नांगौ? 75,000खौ नांगौना बे हानि पाट्टाखौ नांगौ नोंसोरलाय? रायजो राजाफोरनाव हाग्रामा महिलारिनि उदां सोंथि। फिन बिटिसिआव खुंथाय गोहोआव फैफिनोब्ला हानि पाट्टा होनो थाखाय थियारि हाग्रामा महिलारिया। नाथाय गुबुन फारसेजों रोखा रोखा फोरमायना होदों रनजित बसुमतारिया। बिथाङा बुंदों जाय हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव खुंथाय गोहोआव थानाय समाव 15,000ल' नखरनो हानि पाट्टा एबा फोरमान बिलाइखौ होनो हाबोदोंमोन। जेननायाव 17 बोसोराव हाग्रामाया 15,000ल' 15,000ल' नखरनो हानि फोरमान बिलाइखौ होनो हादोंमोन बा मियादि पाट्टा खालामनो। नाथाय जोंनि UPPL सोरखारा 3 बोसोराव 1,06,000 नखरनो हानि पाट्टा एबा फोरमान बिलाइखौ गथायनो हाबाय। मानबगेटा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो 1,06,000 नखरनो जों दिनै अलरेडि हानि फोरमान बिलाइ आरो मियादि पाट्टाखौ जों बानायना होनो हाबाय। बिसोरनि 17 बोसोराव 15,000 नखरनो हानि पाट्टा आरो जोंनि UPPL सोरखारा 3 बोसोराव 1,06,000 नखरनो हानि पाट्टा होनो हाबाय। बेसेबां अख्रां आरो हानि फारागथि दं? BPFआ 17 बोसोराव 15,000 नखरनो हा होनो हादों। जोङो दिनै 3 बोसोराव बिसोरो 17 बोसोराव 15,000 नखरनो जोङो 3 बोसोराव 1,06,000 नखरनो जों होनो हाबाय। फार्स्ट डिफारेन्स बिथांमोननि लेक्सार जोंनि प्रेक्टिकेल बिराद डिफारेन्स दङ। बे समाव जों नुनो मोनदों रोजा रोजा हानि फोरमान बिलाइ गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ होनाय हाबाफारिखौ BTR सरकारा लागासिनो दं। बे समाव सोंथि सिखाङो BTC खुंथाय गोहोआव फैफिनोब्ला हाग्रामा महिलारिया हानि पाट्टा होनो हामारगोन ना? बिथांनि बुंनाय रावफोरा बेसेबां थार? बे बुंनाय रावफोरा राजखान्थियारि रावल' नङाथ'। बे मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय। बेनि फिनायखौ रायजो राजाफोरा बिजिरनाय नायनायनि सम। मोनसे गोजोनथाव खौरां। थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो BTR सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लेटारारि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो